खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ BKWSA नि इन्टारिम काउन्सिला दिनै समायखिरा लाबाय एमबाथाया हाग्रायाव थांफिनमारदोंब्ला फैफिननो खावलायदों प्रमद बर'आ जयन्त बसुमतारिया UPPL आव हाबबाय आसामाव फिन लकडाउन जाया आसामाव फैगौ सप्तानिफ्राय 50 बोसोरनि देरसिनफोरनो करोना भेक्सिन होगोन बिसायख'थिनि थासारिखौ सामलायनो थाखाय CSF नि मोन 20 कम्पानिखौ आसामाव दैथायहरबाय बिजनीआव सानै ड्राग्स फालांगिरि हमदों हेमन्त बिश्व शर्माया हजाय सिभिल हस्पिटालखौ बेखेवबाय कर्नाटकनि गंसे कुवारियाव बारुद बेरफ्रुनानै 6 सुबुंनि जिउ खहा इन्डियान सुपार लीग ISL आव मैया नर्थ इस्ट यूनाइटेड FC आ देरहानो हादों राखि सावन्तआ गावखौ थगायनायनि थाखाय गावनि फिसाय रितेशखौ बोराबदों दानिया आबुं रादाब BTC बाहेराव रायजो जानाय बर'फोरनि जौगाखांनाय आरो रैखाथिनि थाखाय सोरजिजानाय बड' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल सुंदयै BKWSA आ दिनै आबुङै दाफुंजाबाय BKWSA नि इन्टारिम काउन्सिलनि मावफुं सोद्रोमाफोरा दिनै समायखिरा लानायनि उनावनो BKWSA आ आबुङै दाफुंजाबाय मख'नो गोनांदि आसामनि राजथावनि दिसपुरनि जनता भवनाव दिनै BKWSA नि इन्टारिम काउन्सिलनि मावफुं सोद्रोमाफोरखौ समायखिरा लाहोबाय दिनै फुंनि 9 रिंगायाव बानजायनाय मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों BKWSA नि इन्टारिम काउन्सिलनि सा 14 सोद्रोमाफोरखौ समायखिरा लाहोनाय जायो बेनिनो सानैया बुंथिगिरि आरो लेङाइ बुंथिगिरि सानैया गाहाय मावफुं सोद्रोमा आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो गुबुन सा 10 आ मावफुं सोद्रोमा रायखांनो नांगोन दि थांनाय 17 फेब्रुवारि खालिनो आसाम सोरखारनि WPTN-BC बिफाना फोसावखानाय बादियै BKWSA नि इन्टारिम काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै BTR गोरोबथानि गुबुन सासे सागानगिरि UBPO नि बारग' आफादगिरि आरो BJP नि दैदेनगिरि मेहिनेश्वर बसुमतारी आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै मिरु एबसुनि बारग' लेङाइ आफादगिरि रमिय P नार्जारिया समायखिरा लायो बेबादिनो बुंथिगिरि महरै गाम्बारु मुसाहारि आरो लेङाइ बुंथिगिरि महरै सृजन बसुमतारी आरो गुबुन सा 10 मावफुं सोद्रोमाफोरा फारियै समायखिरा लायो थामथि बर' गोरोबथा एबा BTR गोरोबथा खालामनो थाखाय हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय बारग' NDBS नि डिपुटि कामान्डार एम बाथाया बे समाव हाग्रायाव थांफिनबाय एबा आन्डारग्राउन्ड जाफिनबाय होननानै खौराङाव ओंखारदों नाथाय एम बाथाया हाग्रायाव थांफिननायनि बागै दासिमबो रोखा जायाखै बबेखानि बाथाया हाग्रायाव थांफिननायनि सायाव पुलिस बिफानाबो रोखा खालामनो हायाखै होननानै BTC नि गाहाय प्रमद बर'आ बुंदों दिनै चिरां जिल्लानि बिजनीआव दावबायफैनाय BTC नि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि बाथाया हाग्रायाव थांफिननाय खौराङा सैथोब्ला बेयो जोबोद दुखुनांथाव मानोना हाग्रायाव थानानै समाज दानाय आरो समाज जौगानायनि जेबो खामानि मावनो हाया बबेखानि गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव एम बाथाया फिन हाग्रायाव थांफिनमारदोंब्ला फैफिननो थाखायबो BTC नि गाहाय प्रमद बर'आ उदाङै खावलायो मख'नो गोनांदि प्रमद बर'आ BTC नि गाहाय मासि लानायनि उनाव दिनै चिरां जिल्लानि बिजनीआव थानाय नर्थ इस्ट मिलिटारि फरायसालियाव गिबि खेबनि थाखाय नायदिंफैयो आरो खौरां लाफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि आरो BTR नि सिमा दानख'नाय आरो सोसननाय कमिसननि सोद्रोमा जयन्त बसुमतारीआ दिनै BTC नि गाहाय प्रमद बर' दैदेन UPPL राजखान्थि हान्जायाव हाबबाय विधानसभा बिसायख'थिनि सिगां जयन्त बसुमतारीआ दिनै UPPL आव जयेन जाबाय चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बिजनीआव खुंनाय UPPL दोलोनि जयेनिं हाबाफारियाव जयन्त बसुमतारीआ UPPL दोलोआव जयेन खालामदों रायजो सभानि बारग' MP आरो दोलोनि बारग' आफादगिरि उरखाव गोरा ब्रह्मनि नुजाथिनायाव जयन्त बसुमतारीआ UPPL दोलोआव जयेन खालामो बे साननैसोआव आसामावबो करोना भाइरासनि गाग्लोबनाया बांसिननाय आरो गोख्रोंसिन जानायखौ नुनानै सरासनस्रा रायजोफोरनि गेजेराव समखिखांनाय सोमजिफैदों बेनि गेजेरजों लोगोसे आसामाव फिन लकडाउन फोसावनो हागौ होननानै सावरायनायजों लोगोसे बांसावनायबो गोसारदों बेखिनि समावनो करोना भाइरासनि बागै खुगा बेखेवदों आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया
सावस्रि मन्थ्रिया बुंदों दि आसामाव कर'ना भाइरासआ कन्ट्रलाव दङ, नाथाय रायजोआव फिन कर'ना गाग्लोबनायनि खौराङा नंगौनि बारा ओंखारदों आरो बांसावजादों। रबिबारखालि सा 7 आरो समबारखालि सा 14 सुबुंनि देहायावल' गोदानै कर'ना पजिटिभ मोननो हादों। बेनिखायनो गिनांगौ जेबो गैया। मन्थ्रि शर्माया बेखौबो बुंदों, आसामाव सानफ्रोमबो 3500 सा सुबुंनि देहायाव कर'ना भाइरास बारदेरनाय समावनो लकडाउन होआखैमोन। सानसेयाव सा 7 आरो सा 14 ल' कर'नाजों गाग्लोबजानायाव मानो लकडाउन होनो? बबेखानि बे समाव कर'ना भाइरासनि थाखाय जेबो गोदान नेमखान्थि एबा प्रट'कलनि गोनांथि गैया आरो बे समाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायखौ लानानै गिनो नाङा होननानैबो सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खावलायदों। अब्लाबो सुबुं जानथाय एबा ससियेल डिस्टेन्सिंखौ मानिनानै सोलिनो आरो मास्क गाननो थाखाय सावस्रि मन्थ्रिया रायजो राजाफोरखौ खावलायो। आसामाव गुबुन मोनसे खोन्दोनि थाखाय कर'ना भेक्सिन होनो थाखाय थाम-थिम खालामदों। फैगौ सप्तायाव आसामाव 50 बोसोर बैसोनि देरसिन सुबुं आरो आइजोफोरनो कर'ना भेक्सिन होनाय जागोन। मख'नो गोनांदि आसामनि सावस्रि आरो नखर अनसाय बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारि सुनील कुमार सिन्हाया मोनसे खौरांनि मेल खुंनानै बे मोजां खौरांखौ फोसावदों। बबेखानि कर'ना भेक्सिन लानो थाखाय 50 बोसोर बैसोनि सानै सुबुंफोरा क'विन पर्टेल गावबा गावनि मुंफोरखौ थिसननांगोन होननानैबो सुनील कुमार सिन्हाया खौरांगिरि मेलाव बुंदों। सोरखारि रिपर्ट बादिब्ला थांनाय 20 फेब्रुआरि खालारसिम भारत हादरनाङै 1,08,00,000 सुबुंफोरनोल' कर'ना भेक्सिन होबाय। मख'नो गोनांदि आसामावबो कर'ना भाइरासनि गाग्लोबनायखौ गोख्रोंसिन जानाय नुनो मोन्दों। अब्लाबो कर'नाखौ लानानै रायजोफोरा गिग्लुंनो गोनां गैया होननानै सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखा खालामदों। अब्लाबो सुबुं जानथायखौ मानिनानै सोलिनो थाखाय मास्क गाननो थाखाय सावस्रि मन्थ्रिया खावलायदों। आसाम बिधानसभा बिसायख'थिया गेजेर आरो दाननैसोल' सम दंसै। बेखौबो नोजोर होनानै आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां भारत हादरनि बिसायख'थि आय'गआ आसामाव थासारिखौ सामलायनो आरो थियैनो लाखिनो थाखाय सेन्ट्रेल सिकिउरिटि फर्स (CSF) नि मोन 20 कम्पानिफोरखौ दैथायहरबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिसायख'थि आय'गजों दैथायहरजानाय रैखाथि बिफाननि कम्पानिफोरा फैगौ सप्तानिफ्रायनो आसामाव फैजेनसिगोन। मख'नो गोनांदि रैखाथि बिफाननि मोन 20 कम्पानिनि मोनफ्रोमबो कम्पानियाव सा 76 रैखाथि जवानफोर थायो आरो बेयो थांनाय 1980 मायथाइनिफ्रायनो लान्थ्रियै सोलिबोगासिनो दङ। बेखौबो मख'नो नांगोन दि आसामजों लोगोसे मोनब्रै रायजो सोनाब बेंगल, तामिलनाडु, केरेला आरो मोनसे इउनियन टेरिटरि पुडुचेरीआव फैगौ एप्रिल दानाव बिधानसभा बिसायख'थि खुंनाय जागोन। बेनि थाखाय हादरनि बिसायख'थि आय'गआ गासैबो लाहार-फाहार खालामबाय। बे समाव मोनबा रायजोआव बिसायख'थि खुंनायनि खालारखौल'सो थि खालामनाय दङ। चिरां जिल्लानि बिजनीआव पुलिस बिफाना ड्राग्सनि हेंथायै आरोबाव जाफुंसार अपारेसन खालामदों। मिथिनो हानाय बादिब्ला मैया चिरांनि एडिशनेल एसपि आरो बिजनीनि एसडिपिअनि दैदेननायाव बिजनी थानानि स्टाफ पुलिसआ बिजनी धुथुरि गामियाव स्रोद अपारेसन खालामो। बे अपारेसनाव सानै ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे गोबांथार बिबांनि निसा गोनां बेसाद हमना मोनो। बबेखानि बिजनीआव मैया हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ मोहम्मद माफिजुल हुसैननि फिसाज्ला दिलबार हुसैन 24 बोसोर आरो मोहम्मद खलीलुर रहमाननि फिसाज्ला केरामत आली 35 बोसोरखौ हमनो हायो। पुलिसनि रिपर्ट बादिब्ला दिलबार हुसैनजों लोगोसे साइक'ट्रपिक ड्राग्स थानाय गं 8 प्लास्टिक कन्टेनार, गं 3 खालि प्लास्टिक कन्टेनारखौ बोखांनो हायो आरो केरामत आलीनिफ्राय गं 56 खालि प्लास्टिक कन्टेनार, गं 12 सिरिन्ज आरो गं 29 लाइटारफोरखौ बोखांनो हायो। आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मंगलबारखालि हजाय सिभिल हस्पिटालखौ बेखेवबाय। मख'नो गोनांदि हजाय सिभिल हस्पिटालखौ 27.32 कौटि रां बाजेटआव लुफुंनाय जादों। बे हाबाफारियाव मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बाहागो लायो एमएलए शिलादित्य देब, शिबु मिश्रा आरो गोबांसाया। ओरैहाय मैयानि सानावनो सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बकाजानाव गोदानै लुफुंनो गोनां गं 120 बिसना सिभिल हस्पिटालनि हा फुजा होयो होननानै मिथिनो हादों। रिपर्टनि बादिब्ला बकाजाननि सिभिल हस्पिटालनि थाखाय 24.22 कौटि रां बाजेट खालामनाय जादों होननानै सावस्रि मन्थ्रिया फोसावदों। कर्नाटकनि चिक्काबाल्लापुर जिल्लायाव अन्थाइ बेरफ्रुहोग्रा बारुद बेरफ्रुदों, जाय जाब्रबथायजों सा 10 सुबुंनि जिउ खहा जादों। बे जाब्रबथाया कर्नाटकनि चिक्काबाल्लापुर जिल्लायाव थानाय गंसे क्वारियाव जादों होननानै मोनथिनाय जादों। मोनथिनाय जायोदि पुलिस बिफाना क्वारिनि आयेन बेरेखायै दोनखुमानाय अन्थाइ बेरफ्रुहोग्रा बारुदफोरखौ बोखांनायजों लोगोसे बेनि अनगायैबो थालांबावनाय गोबांथार बारुदफोरखौ साखाथिनि हाग्रायाव दोनखुमाहैनो थांनायावनो
भारतआ बेरफ्रुनादों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। बे भारत बेरफ्रुनाय जाथायजोंनो सा 10 सुबुंनि जिउ खहा जादों। मख'नो गोनांदि सानै सुबुंखौ पुलिस बिफाना हमनो हाबाय, नाथाय गोबांसाया खारखोमानानै दङ होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मोनथिनाय बादिब्ला थांनाय 7 फेब्रुआरि खालि ख'यारियाव पुलिस बिफाना सिग्रोमनाय जादोंमोन आरो गनायथि गैयालासे बाहायनो लाबोनाय अन्थाइ बेरफ्रुहोग्रा बारुदखौ बोखांनाय जादोंमोन। बेजों लोगोसे ख'यारिखौ बन्द' खालामनानैबो दोननाय जादोंमोन। इन्डियान सुपार लिग सुंदयै ISLआव मैया इस्ट बेंगल FC आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव इस्ट बेंगल FCआ नर्थ इस्ट इउनाइटेड FCखौ गलसे बल सोनो हादोंमोन। नाथाय नर्थ इस्ट इउनाइटेड FCआ इस्ट बेंगल FCखौ गलनै बल सोनो हानानै मैयानि गेलेनायाव देरहानो हादों। मोनथिनाय बादिब्ला मोन्नैबो हानजानि गेजेराव गोबांथार नारा-नाथा जुजिलायनाया जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि इन्डियान सुपार लिग ISLआव दिनै ओडिशा FC आरो मुम्बाइ सिटी FC बे मोननै हानजानि गेजेराव गेलेनाया जागोन। मोनथिनाय बादिब्ला बे मोननै हानजानि गेलेनाया दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। बेजों लोगोसे बेखौबो मोनथिहोखाबावनाय जायो दि गाबोननि मोनाबिलि समाव जामशेदपुर FC आरो बेंगालुरु FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन। बलिउडनि मुंदांखा फावथिनानि रानि राखि सावन्तआ जायखिजाया मोनसे नङा मोनसे गोदान जेंनानि जाहोनाव खौरां बिजोङाव नांथाबनानै थाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बिदि उलुं-फुलुं गोदान जेंनाजों मोगा-मोगि जानांनायखौ नुनानै बिग बसनि गोबांसा बादायारिफोरा सानदोंदि राखि सावन्तआ जुलि जायाखै आरो बिहा फिसायबो गैया। मख'नो गोनांदि राखि सावन्तआ गावनि फिसायनि सोमोन्दै गोबांथार बाथ्रा बुंबोदोंमोनब्लाबो बियो गावनि फिसायखौ रावजोंबो लोगो हमलायहोफेराखै होननानै मोनथिनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला राखि सावन्तखौ दासान्दि गावनि जुलिनि सोमोन्दै बायदि गोमोथाव बाथ्रा फोरमायबोनाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मोनथिनाय जायोदि गावनि फिसाय रितेशआ आवगायावनो जुलि जाखांखानायसोमोन, बियो गावखौ थगायदोंसो होननानै फोरमायदों राखि सावन्तआ। आरो बियो फिसाय रितेशनि सोमोन्दै जेबो मोनथियामोन, जुदि मोनथियोमोनब्ला बियो रितेशजों जुलि जानायनि खोथा होनायबो नङामोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बियो नखर सिफायग्रा आइजो नङा होननानैबो फोरमायदों राखि सावन्तआ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।